लै बारा खारलायनो हान्दा नङा बिनि खारनाया ओइ बेलाय ओरै फैदो नै बिसोना मेगन मेसेमनासो ओइ गंथाम आं आखे माने दुरुङा लाबाय थादो आं जालालै आय इसे दङ गो थाबदो बादोंला नै हाबबाय थाबदो नै हाबबाय होननानै थाबावबाय थाबथार फैनानै खारलांदो आं थांला नेट जाबाय बिजि सोनाय आं दसिया ए सम्बा ए अच्छा बिदि गाड़ी खानाया गाड़ी खाना खालामबाय आखाइ मावफैजोबो खारनानै मावजोब्बायसो आंनाथ' आंनाबो मावजोब्बाय बिजि खुन्दुङाव सोनाय खुन्दुं सोनाय बिजि गैया मोनसे हाब्ला गावबाय खासि थांबाय आखाइ मावबाय आखाइ लोलो मावबाय गैला सान्दाजोंसो मा माबानांगौ नङाबा जाया सालालै गावजोबबाथाय जाया मिथिला आबो बिना सफुदा नुयोलै ओइ सेस थावजोबबाय जल्दी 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 Liko liko Lihat. Liko apa? Baik second.